खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बाहरनाय थाबाय नोंथांमोननिसिम आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ होननानै आंबो इसोरनि अननायाव मोजाङै दंथ'यो। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोङो पलिअ दौनो ओंखारबोबाय गामि गामि दा स्कुलाव दौनो नागिरदों। लिया थांग्रोबाय लोमजागासिनो सानथाम जाबाय लोमजानाया अब्लाबो सरकारनि अर्डार मथे माथो खालामनो हायाबाबो इन्जेक्सन लानानै फैबाय ओंखारबोबाय इन्जेक्सन लानानै। स' लोगोफोर बयबो नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। पलिअ खामा Hoy logam. Kalap lagay de. Logam to. Dौखांना फैबाय स्कुलाव। नि स्कुला थाबोबाय। भारी लागिसे लिया? वैक्सीन किरिया? मैं सुधा तो काई ली दिया बोल बोल के सोच रहा हूँ तो ये बोला से दाएं धुरिया करके आगे किया बोल चाल बोला तो नै लोगोफोर दुटा टाइम जासिगोन जोङो सुति खालामनो टाइम जाबाय पुरा सानसे बेरायबाय आन्दार दिखसे ना आन्दार क्या आनी फले मायना नाई कांदी कीर को पढ़ाने लगे फिर कर दे लड्डू पड्डू कर कुरा के तो एक माह से ना आगोते होय गला मन मकले होय गलते बेरात लिखो 41 itu number 41 P हाउस नंबर 41 41 आज की मान तारीख 9/12/23 team number 7